नर्थ बाहिनो थाङै आबरंनि समस्या समाधान मा खालायनाय दाक्तिनो एके ओ सामं जेहेतु आना बार जाया फारजां माबा दाक्ति दाक्ति अब पाइ गुबुनि चिनि ताबुकतै बुकतर कतर चिनि थानि सामं पाइ दं ताकुते बुकुजों चुं के बुनोनो कारै सिगांना नाया किन्तु चुं खा दुखो नाङो चिनि थानि काइसे इनफरमेशन सक पाइखा करबं only 52 family si tongsu korbong rokno edisi hafang naikol ya nei borong ni kristi সংস্কৃতি no rokha khaya nei korbong rok edisi hafang ni phasing PIL khairi karne khanau case khairi kane khanau piaba sung to tabok phaidrup se sung to tabok phaigengem borok no chungri rikha অনারিয়াম রেখা বরকনি কৃষ্টি সংস্কৃতি কালচার ন রক্ষা খাইনাयनि बागै जों बहायनो समाय तांजागनो फाइनाय सालचिनि फासिंति तांजागनाय किन्तु आबनि बागै जों जतन कयना मचुगो जों तो चिनि बुबाग्रा आगेबो चिनि हदा दफा रकनो तुइदुलुइ फायो नायकलुइ फायो बरमरि फायो ताबो बहायनो अबहायगेनो जत हदा दफा रकनो नायकलुइ क्लांनानि नाय दङ आरो खा कय जागनानि कक तंखे खाओ जुदि निनि किसे कन्फ्यूज तंखे निनि सुंमं तंखे साजागनाय तंखे डाइरेक्ट जों बाय फाय मालाय फायदि आं बाय फानो मालाय फायदि सिनि सीएम बाय फानो मालाय फायदि बुबाग्रा बाय फानो मालाय फायदि सिनि जेखुनु एमएमडीसी बाय फानो मालाय दि तो फानो डिसिसन नाना सकां सोंबाय कक थाइसाल सालायबाय जादि अब अंखा सिनि गयमुं दिनै बेलायनो तंथतक पान्दा वातै किसा केबें फानो ताबो सिनि हदावकर रगनो वातै फाइपन नरो किसा मसासि दिगे बर मसासि ने ताम्बा तिनि बर सरप्राइज मानखा अब हायगेनो जों तंथावलाय तंलायनानै ताखुके बुखुकसं ताबो खंके चिनि समाज व्यवस्था न बाहायके जों नायकलुइ क्लां थांनानै थासिङो साका 50,000 100 317 जना हालाम रक बांमानि मलसम एक नम्बर हालामनि बिसिङो मलसम जनसंख्या बांमानि पपुलेशन 50,000 सिको इयाव 50,000 न नायकलनानि बे गोबां कठिनिया जतनि से चैलेंज ताबुक खंगे के सिनि बसा